बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोना रागा जोंदों नामा एसे लेट जानायनि आंहाथ' मालाबानो मोनफैखादों मोनफैनाया ओमफ्राय जोंना एसे मिउजिशियाना टाइम लाखायो नालाय साउन्डनि ओमफ्राय बिथिंजाय एसे जेनेरेटरनिबो प्रब्लेम जाबाय नालाय बेनिखायनो नोंथांमोना दसे नेनांबाय थेवबो आङो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय एसेबां लैहोर लैहोर फैनानै नोंथांमोना हेफाजाब होफैनायनि थाखाय दानिया आङो गोबाव खालामबाय थाला जोंहा बयबो मोसानो रेडि दा गासिबो बेथिंजाय सिख्लाफोरालाय मादैमोन गासिबो रेडि ना ओमफ्राय माखासे सेलफि लानो बा फट' लानो मोनैखौ दुखु जानाङा दाहाय जोबनायाव सेलफि लानो हागोन फट' लानो हागोन जागोन दा दे दा आङो आंनिनो खननाय मेथाइ दोंसे खनबावनो लादों बयबो रंजानोसै ना Come on! गासिबो एसे आखाइखौ हमना मोजां मोनो रायजो राजा नोंथांमोननि गामियाव
गोजोनथों